मिथिना लानि। पटबजरा बे काजिगावनि कमिउनिटि हलाव जोङो बिटिआर सरकारनि जे फ्लेगशिप स्किम फोसावजानाय जे अनसाय बिथांखि बेनि दिनै बेहाय चेक डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों। बेहाय जोङो दिबितला आरो काजिगाव बे मोननै बिसिडिसिखौ लानानै जोङो बेहाय चेकखौ होनाय जादों आरो बे रोखोमनो जोङो होलांबाय थागोन। मंलाजरा दं आरो जोंहा टिपकाय पलासगुरि बे माखासे बिसिडिसियावबो जोङो थाङैनो बे माने जेनाखि अनसाय बिथांखिनि जे चेक बेखौ जों हैनाय जादों। जाय बिथांमोनहा फिसा माने गला खालामनानै जायो, दखान होनानै जायो, बिथांमोनहा जाहाथे एसे हेल्प जायो बिनि थाखाय जे जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सार फोसावनाय बायदि जे अनसाय बिथांखि स्किम बियो थारैनो रायजो राजाफोरनि बा गरिब मानसिफोर जायफोर दखान खालामनानै जायो बिथांमोननि थाखाय निस्सय माने हेल्प होगोन। दा बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोनहाबो जायफोर बेनिफिसियारि गोजोननाय मोनदों जे 5,000 जिखिनि अनसुंथाइ मोनदों बेखौ लानानै दा बे रोखोमनो जोंनि पटबजरा हिसाबै जोङो जेसेबांखिनि होनांगौ दं बेखौ जोङो होलांजोबगोन। माने जोबोद गोजोनथाव जों गोजोननाय जासिनांगोन जे जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ बिथाङा जे बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि थाखाय माखासे जेथुखि फ्लेगशिप स्किमफोर लादों निजाबबिया बिटिआरनि। दा बे स्किमफोरजों जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलफ्रावहाय जोंनि जायनाखि दुखिया परियालफोर दङ बिथांमोना एसेबाबो फालांगियारि मदद होगोन जों बेखौहाय मिजिंथिदों आरो जोबोद जे बेनिफिसियारि बिथांमोनाबो गोजोननाय जासिदों जे फिसा जे दखानफोर होनानै जायफ्रा जानानै दंमोन बिथांमोना दिनैहाय एसेब्लाबो सहाय मोनदों। बे अनसाय बिथांखिनि गेजेरजोंहाय 5,000 थाखायाबो गोरलै नङा। दा बे अनसुंथाइ मोननायावहाय जोंनिसिम गोजोननाय जासिदों। जोंबो जे जोंनि जेनाखि होननानै सरकार सोलिबाय थानाय बे सरकारखौ जोङो धन्यबाद जासियो। दा जोंनाव नैबे पटबजरायावहाय 195 दा बेनिफिसियारिया मोनदों आरो जोङो दा नैबे काजिगावआवहाय जों काजिगाव बिसिडिसि दिबितला बिसिडिसिखौ जों रानदों। बिनि उनावहाय जोङो नैबे मंलाजरा बिसिडिसि दङ बेयावहाय जोङो थाङैनो जोङो राननो नाजादों। टिपकाय पलासगुरि बेयावबो जों दा बिनिफ्राय थांनानै जोङो रानहैगोन। जोङो जायगायावनो थांनानै जोङो राननो नाजादों। निउ समाव जथायफोरखौ जों बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्स सोलिगासिनो आरो नैबेयाव बिजेपिनि सासे मावथिफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोनो। दङ बिथांमोना दिनैहाय माने बिजेपिनि भाइस चेयारमेन बिथांमोनाबो दङ आरो बिजेपिनि आफादगिरि बिथांमोना बहायबा फैदों होननाय खोनादों जोङो बेवहाय बिथांमोना थांदों आरो बेयाव गासिबो बिजेपि आरो इउपिपिएल जयैनो जों बेवहाय राननाय जादों। बेयाव खुनु फारागथि गैया जिहेतु एलायन्स सरकार आरो बे बेनिफिसियारिखौबो बिथांमोनाबो सेलेक्ट खालामदों जोंहाबो सेलेक्ट खालामदों। बेवहाय खुनु गोनो गोथो गैया आरो। बेसेबांसो बेनिफिसियारि रानना होदों? 195 बेनिफिसियारिनो जों दा रानदों आरो दा नैबेयावहाय जोङो काजिगावआवहाय जिहेतु एसे जोंना पटबजरानि गामिफ्रा एसे गोजान जानायलाय जोङो जायगायावनो थांनानै जोङो रानहैनायनि बेब'स्थाखौ खालामदों। दा काजिगावआवहाय जोङो रानबाय दिबितला काजिगाव आरो मदाथिखौ जों ज' बे नैबेयावहाय रानबाय काजिगावआवहाय आरो बिनि उनावहाय जोङो दा टिपकाय ओनसोलाव रानहैगोन। ओमफ्राय मंलाजरा दं मंलाजरायाव रानगोन बिनि उनाव जोङो बासबारियाव रानहैगोन।